बाजेसनि बोसोर सालायजोबथारनायाबो मेसेज दुलाराय बर' फरायसा आफादनि 62 जे बोसोरसालिया जथुमा सानब्रैनि हाबाफारिजों दतमानि बड'फा फोथाराव दिनैनिफ्राय जागायगोन। देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै 5000 थान्दैफोर बिथांमोना हांख्रायहरदों। आसाम आरो वेस्ट बेंगलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे कमिटिफोर दङ, स्टेट कमिटि, डिस्ट्रिक्ट आरो आनसलिक कमिटिनिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन। जों बानजाय आफाद हिसाबै जों थामथिम जानानै दङ बिथांमोनखौ बरायनो थाखाय। एबारनि जे जथुमा, बे जथुमायाव रायखांनो गोनां माखासे हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा लादों, जेरै साइन्स एक्जिबिशन बेवहाय जागोन, साइन्सनि डेमनस्ट्रेशन जागोन आरो बेजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनसे मोनगोन, साइन्सनि फारसे मोनसे बोगथाबनाय मोनसे फैगोन होननानै जोङो मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा जथुम मोनसे हाबाफारि लादों, जेराव 20,000 फरायसाफोरखौ हांख्रायहरनाय जादों, जेराव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान फैगोन, आसामनि सोलोंथाइ मन्त्रिजों लोगोसे गोबां एजुकेशनिस्ट मानसिफ्रा रिसर्स पार्सन महरै बाहागो लागोन। जों मिजिंथियो बे गेदेरथार जे फरायसाफोरनि हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनगोन, जोंनि फरायसाफ्रा गोबां गियान मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुमाव एबार जोङो जे एक्जिबिशन, बेवहाय बुक स्टलफोरखौबो हांख्रायहरदों। फरायसाफ्रा गाव लुबैनाय बायदि बिजाबफोरखौ नागिरनानै मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों। रिडिं कालसारा जाहाथे बारायो, बेनि थाखाय नोजोर होनानै बे हाबाफारिखौ जोङो जर होदों। बानजाय आफादनिफ्रायबो जाहाथे बेवहाय गोबां बुक स्टलफ्रा जाहाथे फैयो, बेबायदि बिथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों। बेवहाय एक्जिबिशनाव गाहायै माखासे डिपार्टमेन्टफोरनि स्टलफ्रा बेवहाय नायथावथाव जागोन, जेजों गाहायै जोंनि आबादारिफ्रा लाब जागोन। इरिगेसन, एग्रिकालचार, हर्टिकालचार डिपार्टमेन्टफोरखौ मोजां डेमनस्ट्रेशन होनो थाखाय जों खावलायहरदों। हर्टिकालचार डिपार्टमेन्टआ बाहाय बादायलायनायबो लादों, मोजां आबादारिफोरनो बान्था होनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौबो बिथांमोना दोनदों। जोबथा जे हाबाफारि 16 मार्चआव जागोन गेवलां मेल। बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर', मन्त्रि इउजि ब्रह्मजों लोगोसे गोबां मन्थ्रिफोर बाहागो लाफैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो फरायसा आफादफोर बेवहाय बाहागो लाफैगोन। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बाहाय बाहागो लाफैगोन। गासै 2 लाख बाहाय सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन आरो बिथांमोना थांलाय फैलाय हान्था मेलायाव जाहाथे लामाफ्राव उसुबिदा जाया, बिनि थाखाय जोंनि बानजाय आफाद, भलन्टियार्स आरो पुलिसफोरजों जों मोजाङै रायज्लायदों, जाहाथे मानसिफ्रा फैनायाव जेन' खुनु आख' फाख' जाया। एबारनि बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो आसा खालामदों मोनसे मोजां रादाब लानानै फैगोन नखर मन्त्रिया अमित शाह बिथाङा। पार्लामेन्ट सेसन जागासिनो दं, 125 कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जागोन बेवहाय, जे जोंनि बिटिआर हालामनि मुलाम्फा जागोन। एकर्डनि क्लजफोर माखासेफोर बाहाय रायखांजागोन, 60टा समस्ति बाहाय पास जागोन बे पार्लामेन्ट सेसनाव। बेफोर गासैखौबो नायनानै बे मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16खौ लानाय जादों। सरासनस्रा एबसुनि जथुमाफ्रा जानुवारि नङाबा फेब्रुवारियाव जायोमोन। एबार बेफोर गासैखौबो नोजोर होनानैनो आरो जों नखर मन्थ्रिनि कनसेन्ट बायदियैनो बे जथुमाखौ मार्च दानाव लाबोनो गोनां जादों। जियानो जाया मानो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों, दिनैनिफ्राय जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारियाव जेन रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो। दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि मोनसे आफाद, बे माहारियारि आफादखौ बयबो जेन' मदद खालामफैयो, थुलुंगा होफैयो, बिनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायहरदों।